हेल' राइज, खुलुमबाय। फिन खनसेबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनाय जाबाय। नै आङो दायो लामायावहाय मैगं खानो फैदों आरोना लोगोफोर। नै बास्केट लानानै मा मैगं खानो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला अननानै आंनि भिडिअखौहाय लामायावसो दे लोगोफोर। नै थांगासिनो आङो, मोनथ'वाखै आरोना, लामा सेरावनो दं आरोना रज'नानै। फोर नैबेनो आरोना मैगङा। मा मैगं होनोलाय नोंसोरो अन्नानै कमेन्ट्सनि गेजेरजों खोन्थाहरलाय बेखौ। नै जा मोजां मोजां बिजौ गोरलै गोरलै ओंखारनानै दं आरोना लोगोफोर। हरैबो दं मानलासावजोबनाय, नै बेफोर माने दंजोबो, नै हरैबो दंजोबो गोरलै गोरलै, जा मोजां मोजां अखा हानायखाय ओंखारदों आरोना लोगोफोर। आं दायो खानोसै आरोना। नै लोगोफोर, बिजौ गोरलै गोरलैखौ खाबाय आङो, जा मोजां मोजां ओंखारनानै दं आरोना लोगोफोर। नै खाखांबाय लोगोफोर, आङो दायो बेखौहाय लानानै थांसै आरोना न'आव। ओरै गोलैनोसै, नै लाबोबाय, नै खानानै आं दायो न'आव लांगासिनो आरोना लोगोफोर। जा मोजां मोजां गोरलै गोरलै खाबाय आङो, ओरैबायदि मोजां संनोसै आङो बेदरजों, बिदै जेब जेब बानायनोसै आरोना लोगोफोर। जा मोनामसोगारो बिफाङाबो, मिथिबायना, खिफि खिफि मोनामो। खिफि बेन्दोंबो होनो मानसिफ्रा, सोरबा बायदिया खिफि लेवाबो होनो। नोंथांमोना मा होनो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर। आं दायो बेखौ न'आव लानानै थांनानै मोजां संहैनोसै आरोना। बोथोर थान्दाखाय जि जोमदों आं लोगोफोर, नै जि जोमनानै मैगं खाफैदों।